इउटुबार मिटआप लानांगौब्रा लानाङा होनाखै जोङो ओमफ्राय नोंना रुल्स जेरी एनीथिंग एमजे एनीथिंग एमजे भाई Hey guys, welcome back to the channel. तो बयबो मिथिखाबाय जानांगौ दायो जों मानि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायनो नागिरदों लोगोफोर तो माने इउटुबार मिटआप हा तो माने जानायनि सिगाङावनो ओरैबायदि दावराव जाबाय लोगोफोर दायो तो आं दायो गिबियावनो बुंखायो आं प्रकाश नार्जारिनिबो लोगो नङा एमजेनिबो लोगो नङा आं गेजेरनि मानसि आं पाब्लिकआ लोगोफोर तो पाब्लिकआ माखौ नागिरदों बेखौ लोगोफोर माने दायो पाब्लिकआ जेनेबा मिटआपा मानि थाखाय जानायदों मानि सोमोन्दै जागोन आरो मानो जागोन बेखौ माने प्रायानो माने मिथिनो लुगैदों आरोना तो आं नैबे लोगोफोरनि भिडिअनि गेजेरजों आं खुलासा खालामगोन माने मिटआपा जोंनि थाखाय मानो गोनां आरोना तो सोरबा बुंदों मिटआपा गोनांथि गैया लायाबाबो जायो सोरबा बुंदों मिटआपा जानांगौ ना मिटआपा लोगोफोर पलिटिकेलि तो लोगोफोर आं गासैखौबो बुंजोबसै पुरा क्लियार खालामसै आरोना तो आं मेनलि बुंनो सानो माने रुल्सनि बाथ्रा जे ओंखारदों नङा होमबा तो लोगोफोर माने रुल्स दानो थाखाय जों मा लोगोफोर माने जों इउटुबार गिदिरफ्रा मा रुल्स जे दागोन जों माने जोंखौ नोंथांमोना माने भट होनानै जोंखौ माने एमएलए एमसिएलए खालामखो ना माखौ माने जों नोंथांमोननि थाखाय जों माने इउटुबनि थाखाय जों बर' इउटुबारनि थाखाय जों रुल्स दानो लोगोफोर तो बिनि 1% माने मिलाया आरो बे रुल्सनि बाथ्रा लोगोफोर माने रुल्सखौ जों कुनु मते दानो हाया मानोना बे लोगोफोर इउटुबा अपेन प्लेटफर्म बेखौ गासैबो मिथिखायो माने दासान्दि माने नोंथांमोनाथ' जोंनियाव माने पारमिसन लानाथ' माने इउटुबखौ खुलियाखैना नङा होमबा माने नोंथांमोन माने गासैबो माने अपेन प्लेटफर्म लोगोफोर इउटुबा अके तो बिनि सायाव रुल्सनि सोमोन्दै लोगोफोर जेबो फैया आरोना तो माने मिटआपखौ मानि थाखाय लानो नागिरदों बिनि मेन लोगोफोर थिमानो जाबाय लोगोफोर इउनिटि आरोना माने जों बोरै इउनिटि खालामगोन मानोना इउनिटिजोंसो माने गासै खामानि जायो जों सोरखौबा हेल्प होनोबा सोरखौबा जों गादबनोबा माने सोरखौबा जों माने गाज्रि खामानि मावनायफोरखौ जों सोरखौबा जों दबथायनोबा जों गासैबो इउनिटि थानांगोन नङाबा जाया माने गावजों गावनो बिदि जागलायबाय थाबालाय लोगोफोर मा जानो गुबुन इउटुबारखौ नाय एसामिसखौ नाय दिम्पु बरुवा बिकास सेट्रि जोंनि एसामिस इउटुबार तो बिसोरखौ मालाबा बिदि कन्ट्रभारसि जालायनाय नुदों नामा तो बिसोर माने इउनिटि दङ बिसोर गावजों गाव लोगो हमलायो बिसोरो माने गावजों गावजों माने लोगो हमलायबासो माने इउनिटि जायोना तो बिनि मेन थिमा जाबाय लोगो हमलायनाय जाहाथे जों इउनिटि जायो आरो तो मिटिंआव गासैबो फैबानो जाबाय नट अनलि लिस्ट मानोना आं माने आंनि मटिभा लिस्टखौ बायना नामोन आरोना तो गाज्रि मोना मानोना लिस्टआव जाय जोंनि नाम गैया बिसोर निस्सय दुखु मोनखागोन नङा होनबा आंनि नामा लिस्टआव गैया आं थाङा बिदि जाखागोन आरोना तो बेफोर गासैबो फैबानो जाबाय तो जों रायलायगोन लोगोफोर जों इउटुबखौ बोरै ग्र' खालामनो हागोन माने फिसा फिसा इउटुबारफ्रा जायनिया भिउ जाया साबसक्राइबार गैया माने बिसोर मोनथिया आरोना माने इउटुबखौ माने बोरै ग्र' खालामो तो बिनि सोमोन्दै जोङो मोजाङै बुंगोन जोंनियाव जि एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोननो जों शेयार खालामगोन आंल' नङा जोंनि गेम्स आबो दङ मिथियाबो दङ तो बिथांमोना बहुत गिदिर इउटुबार तो बिथांमोनाबो माने गावनि अपिनियनजों लोगोसे गावनि एक्सपिरियेन्सजों लोगोसे नोंथांमोनखौ फोरोंगोन आरोना तो नोंथांमोना जाय बेफोरनि सोमोन्दै माने मोनथिनो लुगैयो तो नोंथांमोना 5 जुन खालि नुजाफैबानो जाबाय रिङियायाव मिलन हटेलाव आरोना तो आं मिटापा जानांगौ बेखौ लुगैयो आरोना जाहाथे जोंनि गेजेराव इउनिटि थायो लोगोफोर तो बेयाव आरो गोबांनो सानगासिनो बे पलिटिकेल जागोन नामा तो आंबो मिथिया बेयाव पलिटिकेलि जागोन नामा खिन्थु आं डाइरेक्ट बुंखायो आं पलिटिक्सनि मानसि नङा खिन्थु पलिटिक्सनि मारैबा लांदोबा पलिटिक्सनि सायाव लांदोबा लोगोफोर आं दं आरोना आंनो पुरा खुलासा मोन आरोना मानोना आंबो थागोन मिथिङाव तो आं पलिटिक्सनि मानसि लोगोफोर नङा रावबो बे पलिटिक्सनि बाथ्रा फैया मानोना जोङो इउनिटिखौसो लुगैदों जाहाथे जों सोरखौबा हेल्प होनो हायो सोरखौबा जोङो माने गाज्रि खामानिफोरखौ दबथायनो हायो जाहाथे जों सोरखौबा माने फिसा फिसा इउटुबारफोरखौ जोङो जायनि साबसक्राइबार गैया भिउ जाया बोरै भिउ लाबोनो हागोन बोरै ग्र' जागोन इउटुबा बोरै खालामबा जों गासिबो दावगालांनो हागोन बिनि सोमोन्दै जों लोगोफोर मोजाङै रायलायगोन आरोना तो गुबुना रायलायोबा आं नोंथांमोनखौ माने नोंथांमोना फैदोंब्ला हाजासे मानसि फैदोंबा तो आङो बुंगोन दै स्पेस होगोन दै लोगोफोर हा तो बेनोसै आंनिया माने बे आरोना बे जानांगौ माने इउटुब माने मेन टिमा बेनो आरोना तो आरो बेलेग टिम गैया तो प्रायानो बुंगासिनो माला इउटुबा फायना माने इउटुब मिटआप खालामना मा लाब होनना बुंदों ना तो लोगोफोर लाबा बेनो आरोना जों गासै इउनिटिनि थाखाय जों लादों माने गोबां समनिफ्रायनो जोंनि प्रकाश दायाबो माने नाजाबोदोंमोन इउटुब 1 इयार जाबाय जों माने इउटुबार मिटआप जानांगौ होनना खिन्थु जायासै बोरैबा माबा जाबाय आरोना प्रब्लेम जाबाय तो नि खेबसेयाव लानो नागिरदों ब्रादारा मोजां मोनदों खिन्थु जोंनिया ब्रादाराबो एसे माने जोंनिया भुल जालाङो तो मा बुंनोसै आरोना भुलखा ब्रादारया भुल जादों जाय बे मिटिङाव नुजाथिफैनाया बिथांमोनखौ जोङो माने इउटुबार हिसाबै गनायथि लानो हानाय नङा होननाय बे गोदोर 100% भुलखा बियो गासैबो मानिखादौ बेखौ जोंनि प्रकाश दायाबो मानिबाय तो बुंफ्लाङो मानसिया तो उफाय
लोगोफोर मेना मानो जेनेबा जोङो इउटुब मिटआपखौ मानो लागोन थ' मेन बाथ्राया बेनो आरोना एसे लोगोफोर आंथ' बिनि सायाव बारा बुंनो थांला बेनोसै थ' माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंबालाय निमाहा होबानो जाबाय थ' आंनिया भुल जालांनो हागौ आरो ना बुंनायाथ' आंनिया माने आंनि गोसोआव मा फैयो लोगोफोर बेखौसो बुङो दे आं थ' माबाफोर गोरोन्थि जादोंबालाय निमाहा होबानो जाबाय कमेन्टआव लिरबानो जाबाय आंनि बुंनाया राइट ना रं थ' आं थांगोन 5 तारिखे थ' आङो फिक्स बुंनो हायाखैमोन आरोना मानोना जोंनिया एग्जामा नै जुननि फार्स्ट उइकआवनो जागोन होनना बुंदोंमोन थ' दाबो माने फिक्सआनो गैया एग्जामा माला जागोन थ' 5 जुन लासै एग्जामा जायाबा आं निस्सय थांगोन एग्जामा जाबालाय आङो नोंथांमोननो खिथानोसै आं थांनो हानाय नङा होननानै माने आं थांनो हानाय नङा होननानै लोगोफोर दे थ' लोगोफोर थांनो हाब्लाय लोगो मोनलायनोसै ना माबायाव 5 जुनाव गासैबो फैलायदो इन्जय खालामसै रंजानोसै मोसानोसै जोंनिया बहुत मोसाग्रा रोजाबग्रा दंबो आंबो रोजाबनोसै हायोबा थ' माने सिटुएसनखौ नायनायसै आरोना थ' सिटुएसन मोजांबासो जागोन बेफोर गासिबो दे थ' नोंथांमोना फैबानो माने सिटुएसना मोजां जागोन थ' लोगोफोर बेनोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै अके बाय बाय